बिरन बसुमतारीनि न'निफ्राय रां लुथिनानै लांग्रा दुथांफोरखौ दासिमबो हमनो हायैनि एबसुआ 2 घन्टा सोमावसारदों। थांनाय 18 जुन सनिबारखालि मोनाबिलिनि 8 रिंगासोआव 1 नं खासिकत्रा गामिनि बिरन बसुमतारीनि न'निफ्राय रां लुथिना लांग्रा दुथां सुबुंफोरखौ दासिमबो हमनो हायैनि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै 2 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लादों। सोमावसारनाय हाबाफारिखौ चिरां जिल्लानि सिडली चिरां दखरा एबसुनि मावखुलिनिफ्राय जागायनानै 31 नं राजा लामाजों खासिकत्रा हाथाइसालिसिम लानाय जायो। सोमावसारगिरिफोरा जाथायनि सायाव गोजौ थाखोनि नायबिजिरनाय होनो दायनिगिरिखौ गोख्रै हमनानै गोख्रों साजा होनाय आरो रायजो राजानि जिउ आरो धोन सम्पतिनि रैखाथि होनांगौनि दाबिजों गोख्रों सोमावसारो। बे हाबाफारियाव एबसुनि नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी आरो चिरां जिल्ला सान्थालि फरायसा आफादनि आफादगिरि सुलेमन मुर्मुआबो बाहागो लादोंमोन। चिरां जिल्ला एबसुनि बानजायनायजों दिनै खासिकत्रा एबसु अफिसनिफ्राय खासिकत्रा बाजारसिम मोनसे खुद्रिनाय हान्जा सरनाय हाबाफारि लानाय जादों आरो बे हाबाफारिखौ बिनि थाखायनो लादों जे थांनाय साननैनि सिगां खासिकत्रायाव सासे फार्मासिस्टखौ माने न'सिम माने थांखिनानै बा न'सिम माने नोजोर होनानै न'निफ्राय रां रुपा आरो धोन सम्पति बेबायदि मोनसे दाखोर खालामनाय बेबायदि मोनसे थासारि जादोंमोन। दा बेखायनो बै थासारिखौ खुद्रिनानै आरो बै थासारियाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ हमनांगौनि दाबिजों आरो बैफोरबायदि थासारियाव बा बैफोरबायदि मोनसे गाज्रि खामानियाव जुरित थानाय मानसिफ्रा जेन बेफोरबायदि माने खामानिखौ इयुनाव जेन मावनो हाया बेनि मोनसे रायजो राजानि मोनसे सांग्रांथि रायजो राजानि मोनसे खौसेथि आरो रायजो राजानि खौसेथिनि गेजेरजों सरकारनि खाथियाव दायनिगिरिखौ थाबैनो साजा होनांगौनि मोनसे दाबिजों दिनै बेबायदि मोनसे सुबुंनि खुद्रिनाय हान्जा सरनाय हाबाफारिखौ दिनै लानाय जादों। बेल' नङा चिरां जिल्लायाव सा ओनसोलाव आमथेका मालिभिटा बायदि ओनसोलाव बेबायदि दाखाथि सिलाय लानानै खालामनाय लुटिं सिलाय लानानै खालामनाय सिखाव खावनो नागिरनाय बा मानसि गावथारनो नागिरनाय बेबायदि थासारिया दिनै जाफ्लेबाय थानो नागिरदों। बेनि थाखायनो सरकारनि खाथियाव बा पुलिस प्रशासननि खाथियाव जोङो गोख्रोङै दाबि दैखांदों जे खासिकत्रायाव जानाय घटनायाव जुरित थानाय दायनिगिरि बिथांमोनखौ थाबैनो गोख्रैनो हमनानै गोख्रों साजा होनांगौ आरो सा ओनसोलाव जि मानसिफ्रा दिनै माने थाखा दाबिनायनि मुङाव दिनै अस्त्र दिन्थिनानै दिनै दुम दाखाल खालामनो नागिरदों बा दिनै दुम दाखाल खालामनायनि नामाव बिथांमोना जेरैबायदि थाखा दिनै दाबिनो नागिरदों बेफोरबायदि थासारिखौ गैया खालामनांगौ आरो सरासनस्रा सुबुंनि जिबन निरापत्तानि थाखाय सम्पति निरापत्तानि थाखाय गोख्रोंनो मोनसे खामानि मावनांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों। जों मिथिदों दासिमाव खासिकत्रायाव जानाय जे दाखायत बे दाखायतआव जुरित थानाय दायनिगिरिखौ हमनो मोनाखै होननानै जों मिथिदों। पुलिस बिभागा बिनि इनकुवारि बा बिनि इनभेस्टिगेसन बेखौ नागिरबाय थादों होननानै बुंदों नाथाय दासिमबो हमनो मोनाखै। दा बेखायनो थाबैनो बबे राहाजों हायो मा टेक्न'लजिजों हायो मा मेकानिजमजों हायो मा सोरांस'वाजों हायो जे दायनिगिरिफोरखौ हमनांगौ आरो गोख्रों साजा होनांगौ अब्लासो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा सिरि थागोन गोजोनगोन आरो रायजो राजाफ्रा गोजोनगोन। তেনেকুৱা ডাকাইতে এতিয়া উৎখাত লগাই আছে আৰু এইখিনি সময়তে যে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা চিৰাং জিলা সমিতিৰ অধ্যক্ষত যে এখন বৃহত্তৰ ৰেলী ইয়াৰ মাজতে আমি অসম চৰকাৰৰ ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মাক আহ্বান বিচাৰিছোঁ যে আপোনালোকৰ জৰিয়তে যে ইয়াতে যে যি ডকাইতে উৎপাত লগাই আছে যাতে অতি শীঘ্ৰে বন্ধ হ'ব লাগে আৰু দোষীক গ্ৰেপ্তাৰ কৰি দৃষ্টান্তমূলক শাস্তি প্ৰদান কৰিবলৈ চতাল ছাত্ৰ সন্থাৰ পৰা দাবী জনাইছোঁ।